दिनै बिटिसि सरकारनि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय एसअपिडिनि साइकेल आरो बरफनि बक्स दिनै मोनसे राननाय हाबाफारि खालामदों। दा देबोरगाव जि टिएलसिसि जे एरिया बे एरियायाव गासै 19टा साइकेल रानदों। आं गिबियावनो बिटिसिनि मानगोनां चिफ आरो डिपार्टमेन्टनि इएम राकेश ब्रह्म बिथांखौ साबायखर बावदों। बिथांमोना मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय। दायो जों नुनो मोनो लामा सेर सेर गोबां गामियाव बा गोबां ओनसोलाव ना दाननानै फाननाय बेखौ जों नुनो मोनो। नानि बे फालांगिखौ जाहाथे बियो गोजाननिफ्राय जिहेतु लायनांगौ जायो टाउनाव बा गिदिर हाथायाव बेखौ लाबोनानै गामि सिं सिं जिहेतु फाननाय जायो जाहाथे नाफ्रा नस्थ' जाया। दिनै फाननो हायाबा दोनथ'नायनि जे बेबस्था बे बेबस्थाफ्रा बांसिनानो गैयामोन। नाथाय दिनै सरकारनिफ्राय जि बेबस्थाखौ खालामदों साइकेलजों लोगोसे माने आइस बक्स रानफानानै जाहाथे नाया टाउननिफ्राय बा गिदिर हाथाइनिफ्राय मोजाङै लाबोनानै बरफ होनानै जाहाथे बियो सेवा नस्थ' जाया आरो फाननो हायाबा जाहाथे दोनफिननायनि मोनसे राहा बे जागोन। बेजों जोंनि फिसा फिसा जायफोर फालांगिफोर ना दाननानै बा ना फाननानै न'खर खांनाय जायफोर दङ बिथांमोनहा मुलाम्फा जागोन होननानै मिजिं थिदों। उननि समफ्रावबो बे डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ लागोन होननानै जों आसा खालामो। जाहाथे बेनि जिथु अनजिमा बेखौ जेन' बुरजा खालामो बेखौ खावलायनाय थाबाय। जों नुनो मोनदों दा जोंनि क'क्राझारावबो अमृत सरोवर स्किम फैखांनायनि उनाव दायो मानसिफ्रा एसे सांग्रां जादों आरो फुख्रि जावनानै ना फिसिनानै गावनि न'खरफोरखौ सालायलांनो थाखाय राङारि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय दा नाजानायखौ जों नुनो मोनदों। गोबां लाइमोनफ्रा ज' जानानै बेबायदि बिलोफोरखौ माने लानानै ना फिसिनाय हाबाफारिफोरखौ जों नुदों। दा बेजों जोंनि क'क्राझारावबो आं सानो जोंनि जायफोर बेखार लाइमोनफोर साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना ना फिसिनानैबो थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौ दिहुननो हागोन। जिहेथु जों बयबो मिथिगौ ना आरो दावदैया आसामाव बाहेरा रायजोनिफ्राय फैयो। जोंनि बाहाय जे मोनो बे थोजासे नङा। दा बेबायदि आंखाल दङ जोंनाव। बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्राबो जुदि ना फिसिनाय जिथु फालांगि बेखौ जुदि मावनो आवगायबोयोबा बेखार जेंनायाबो जोबगोन आरो जोंनि जे नांगौ आसामाव बा जोंनि ओनसोलाव जेसेबां नानि गोनांथि दङ बेफोरखौ जों बाहायनो मोननो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो। फैगौ समफ्राव जेन' जोंनि लाइमोनफ्रा बिनि फारसे जेन' गोसो होनानै आवगायबोयो। दायो डिपार्टमेन्टफ्रा ट्रेनिं होयो। बे ट्रेनिंफोरखौ लानो थाखाय आवगायबोनांगौ। दायो गोबां डिपार्टमेन्टआव बेबायदि ट्रेनिं जागासिनो दङ। इयुथफोरनि थाखाय स्किलनि ट्रेनिं जायो। दाउ अमा बोरमा फिसिनायनि ट्रेनिं जायो। ना फिसिनायनि ट्रेनिं जायो। बेफोर ट्रेनिंफ्राव थांनांगौ। ट्रेनिङाव थांबा मा मोननो बेबायदि मानसिफोरनाव साननाय फैयो। खिन्थु नों ट्रेनिंखौ लाखानानै दोनोबा ट्रेनिं लानायनि जुदि सार्टिफिकेट थायोबा नों माबा नङा माबा मोनसे सुजुग सुबिदाखौ मोनगोन। नों गावनो जुदि लन लानो होनोबाबो आंहा जुदि ना फिसिनायनि दाउ अमा फिसिनायनि ट्रेनिं दङबा बेखौ बे सार्टिफिकेटफ्रा खामानियाव फैगोन। बेखौ देखायनानैबो नोंथाङा जिखुनु लन बायदिसिना बेंकफोरनिफ्रायबो बा DIC फोरनिफ्राय लन मोननानै नोंथाङा जे आयदायाव ट्रेनिं लादों बेहाय नोंथाङा सरकारनिफ्राय मदद मोनगोन खामानि मावनो थाखाय। दा बेनिखायनो लाइमोनफोरखौ आवगायबोनो थाखाय आं खावलायो।